मानसिनि जिउआव माने 6टा थाखोखौ बारना फैनांगौ 6 माने स्टेज मोनसेया जाबाय मा आं खोब गोरों आरो गावनि सायावनो बाराद्राय बिश्वास आरो फोथायनाय आं स्टार बेखिना भाबिना गावनो तारमाने बिलिभिं हिमसेल्फ गावखौनो बाराद्राय फोथायनाय आरो गोरों आं रोंखाबाय ओमफ्राय सेल्फ इन्डाल्ज ओमफ्राय गाव हारसिंनो माला मावसिबाय माबा रावनोबो सिङा आरो रावनोबो गाइडबो लाया गावखौनो गोरों साननानै गाव हारसिंनो हाबाफोरखौ मावसिबाय आरो मा जायो गाव हारसिंनो रावनिबो सिङा मानसिनि हाबा मावबा गोरोन्थियानो बारा जाखायो आरो लोगो लोगो गाव हारसिंनो मावबाय ओमफ्राय मा जायो धंस जायो डेस्ट्रय धंस जानो बिराद दुखु मोनबाय बिराद दुखु खस्थ' जानांबाय धंस जाबाथ' दुखु जागोन नङा बिराद खस्थ'खौ मोननांबाय आरो खस्थ' मोननायनि उनाव माने मा जाबाय दा रियेलाइजेसन आं मा मावफ्लांखो रोमै रोमै बे गोरोन्थि मावफ्लांनायनिफ्राय मेगनाव नुजाफैयो आरो लास्टआव मा जायो आं गावखौनो गोरों साननानै गावनो गाव हाबा मावनानै गावखौनो गोरों सानना गावबा गावनो हारसिङैनो देरला खामानि मावनायनि किमान बायग'नि खामानि जादोंमोन किमान मूर्खनि हाबा जादोंमोन बे जाबाय लास्टआव मा जायो जोबथि टाइमाव बेखौ माने फिलिं फैया इतिमধ্যে ধ্বংসাन जालांबाय मानसिया बेखायनो आंनि सक्रेटिस बुंनाय ग्रेटेस्ट सफिस्ट इन द वर्ल्ड बिथां फोरोंगुरुआ बुंदों मा अर्थ'सो इमान गिदिर दार्शनिक बे बुंदों मा आं जेबो मिथिया दे I don't know nothing आइनस्टाइनाबो बुंदों मा whatever I know it is just like a little drops of water आं जाय मिथिगौ बे मोनबाय नङा थरथिंसे दै लैथोनि दै आरो आं जायखौ मिथिया बे लैथोनि दै बायदि whatever I don't know it like the water of the ocean तारमाने फिसाफोरनिखायनो दा नोंसोरो उन्दै टाइमावनो 9, 10, 11, 12 मोननायावनो आं खोब रोंबायलै आं गोरों जाबायलै बिदिनो साननानै गेदेमाफोरनियाव गोरोंफोरनियाव सिङा मासिनो जानला मानला खामानि मावबा नोङो धंस जालांगोन आरो ओरैबायदि धंस जालाङो ओरैबायदि गोरोन्थि मावफ्लाङो लाइमोन टाइमाव आरो जिन्दगि बे गोरोन्थिखौ आरो गेबें खालामफिननो हाया राइट खालामफिननो हाया आरो मोजां खालामफिननो हाया ओरैबायदि अबस्था खारन आरो लाइमोन टाइमखौ मोनबाय थाया देलाय दा आंखौ सोरबा सेंग्रा खालामनो हागोन सोरबा हागोन मा सोरबा दा गतिके फरायसा टाइम लाइमोन टाइम बेफोर थाबायसै दा बेखायनो जियानो जाया मानो जोङो बेबादिनो जोंनि गोसोखौ गोग्गो खालामनो थाखाय सावरायनाय हुदा बेखौ जों लाखिनांगोन चाइनानि सासे गेदेमाया बुंदोंमोन जे 10 बोसोर जाय बाथ्राखौ नोङो मोनथिनो थाखाय फरायनांगौमोन बे बाथ्राखौ सोरबा गोरों मानसिनो 1 घन्टा सावरायबानो मोननो हायो नामा बे गियानखौ 10 बोसोरनि गियानखौ सोरबा 1 घन्टा रायज्लायबाबो मोननो हायो नामा दा गतिके सावरायनाय थारमाने with open mind नोङो गोरों मानसिजों रायज्लायनांगौ जानला मानला मानसिजों रायज्लायनायाथ' लाब गैया नोङो बेलेगजोंबो रायज्लायनो खिन्थु बैखिनि स्पेसियेलि गावनि जेंना जेंसिफोरखौ आरो गावनि गोरोन्थिफोरखौ जों नुवालै ओरैनो जोंहा सेल्फ राइटियासनेस होनना बुङो जों मा गावखौनो जोङो खोब 100% मोजाङा साननानै लायोथ' बहुता गावखौनो 100नि मादाव 100 जौखोन्दो होना लायो 100% I am good ओरै भाबिफ्लाङा लायो मानसिफ्रा गावनि गोरोन्थिखौ नुवा जोंनिख्रुइ गोरोंसिन मानसियासो आं मा गोरोन्थि मावबाय थादों बे नुबाय आरो खारन बियो गोबां सग्रु मग्रु फैबाय जिउआव
जेरैबायदि खनसे सानै बिफा आरो फिसाज्ला मोनसे गामियाव थांदोंमोन बे गामियाव थांनानै फिसाज्लाखौ गोदानै रायजो जाहोनो होगोन बा रायजो जाहोगोन मोनसे मोजां गामि मोनसे गोदान मिजिं आरो सिमां लानानै बे गामियाव थांबाय फिसाज्लाखौ लानानै आरो बे गामिखौ मोननो थांनाय सिगां मोनसे बालाहामा दङ बिराद गिदिर बालाहामा आरो बेखौ बारनानै थांनांगौ थांबाय आरो फिसाज्लाया बुंबाय आफा मोनहैया दखले हरनै गाहाम जाबाय मिथिया बाथ्रालै जों थांफिननो नांगोन खोमा जों थैसिगोन खोमा एसेबां बालागादा ओइ आफा थांजायालै ओमफ्राय फिसाया बुंबाय नङा र' फै मा सिन्था खालाम आं बे गामियावनो खैबा थांबाय बुरि जालांबाय थांलाय फैलाय खोमालै फै मायाबा माने जानोबा दा दसे जेनेबा जिराय दै लोंबा लों ओइ फिसा थाइसे जानोबा जाबाव जानो दसे टुकुर थाबायलायबाय है आफा बिराद बेंबायलै मिसा बाथ्रालै आफा जों थेखाजों माने आइखौ जोंहा नुनाय नंलिया खोमा नों मा गायनो लाना फैदां मोनाबो आरो फिसाया र' बे धुर्ज हमना गोसोआव मोनसिगोन बेबायदि बुजाय आदाय लागासिनो बेबायदि सानब्रै थांबाय ओमफ्राय थाङै माने मांखरसालि मोनसे मोनहैबाय गोथैसालि दाना फिसाया बुंबाय है आफा बे रखम गोथैसालिसोलै नुवाखै मानसि फबना दोननाय जायगा दा हरसेया जों सेस आफा लामा गोमानाय मानसिफोरखौ बुथारनानै बेयाव फबना दोनो खोमा मिसासे आफा सेस जाखाबाय जों आइखौ नुखानाया ओमफ्राय बिदियाव नंसेस गामि मोनबाय माने माबा गोथैसालि नुबाय माने खाथियाव गामि दोङो जाम्बा थारमाने मानसिखौ थैबा बेयाव फबना दोनो जोंहा सिन्था गैया गामिखौ मोनो थौ नंमारगौ मोनहैबाय दा बेबादिनो मानसि जिउआवबो बेबादिनो फिसाबा जोङो जायफ्रा सेंग्रा सिख्लाफोर नोंसोरनो जिउखौथ' बारा दिन खुंनो मोनाखै जोंनि आइफोर आफाफोरा जोंनि देरसिनफोरा गोबांसिन बोसोर बे मुलुगाव थाबोबाय गोबां जेंना जेंसिजों सौग्रुबोबाय सौदावबोबाय बेखायनो बिसोरा जिउनि बागै गोबां गियान दङ दा बे फिसाज्लाया बिफा नङाबाथ' माब्लाबानो ससेनिफ्राय फैसिगोन दा जिउनि थांखिखौ आबुं खालामनो थांनायाव जोङो जोंनि गोरोंसिन एबा साक्सेसफुल एबा गेदेमा मानसिनि सुबुरुननि बेखायनो गोनांथि जायो माब्लाबा जोङो गोसो बायफ्लेजोबलाङो हानाय नंलिया जानाय नंलिया आरो बेबायदिनो गेदेमा मानसिजों जों सावरायबाय थायोबा बिथांजों रिलेसनखौ लाखिबाय थायोबा बिथांनि साननाय आरो बिथांनि साननाय आरो नोंनि साननाया एखे जालाङो थारमाने जेब्ला बिथांनि साननाय आरो नोंनि साननाय एखे जालांगोन अब्ला बिथांनि मावनाय आरो नोंनि मावनायाबो एखे जालाङो आरो बेबायदिनो सानैनि मावनाय दांनायफोरा जेब्लाखि एखे जालांगोन अब्ला जिउआबो एखे जालाङो ओरैनो जोंहा बेबायदिनो गेदेमाफोरनि लोगोआव कमिउनिकेसन थायोब्ला देयर इज पावार अफ कमिउनिकेसन आरो बेबायदि जोंहा सोमोन्दो थागोन एक्सचेन्ज जोंहा थागोन अब्लानिया जोङो जिउनि गोबां खामानिखौ जों मावफुंनो हायो आरो जोंनि गोसोखौ गोग्गोनिफ्राय गोग्गोसिन जों खालामलांनो हायो जाबायदि इहुदि मानसिफोरा इहुदि इजराइलाव थायोमोन नामा इजराइल ना इजराइलनि इहुदिफोरा तामामजों जौगादों आरो गोबां मुलुगनि बयनिख्रुइ बांसिन बिथांमोनानो थारमाने नबेल प्राइज मोननाय मानसि मानो मिथिगोन ना बिथांमोननि गेजेराव बिराद माने मा दङ स्ट्रं कमिउनिकेसन बिराद बेबायदि सावरायो आरो बिसोर रायलायो बुजि मोनैखौ सोङो गेदेमाफोरखौ माने रेसपेक्ट खालामो बिथांमोननि सुबुरुनफोरखौ आजावना लायो एक्सेप्ट खालामो आरो तामान फरायो बिसोरो लाइब्रेरिफ्राव भर्ति जानानै थायो
जेब्ला नेपलियन बनापार्टआ बुंदोंमोन I borrowed the mindset from the library होनना बुंदों थारमाने लाइब्रेरियाव थांनानै बियो गेदेमाफोरनि गोसोखौ लानो थाखाय नाजायो गेदेमाफोरनि लिरनायखौ फरायनानै बिथांमोननि गोसोआ जेरै गोख्रों जेबायदि गोग्गो बेबायदि गावनि गोसोखौ गोग्गो खालामनो नाजायो दा जोंनिया स्टाडि कालचाराबो खमिलांदों आरो डिसकासन कालचाराबो गैया जादों आनखि माने खोनासंनाय लिसनिं होनना जायखौ बुङो आजिखालिथ' ओरैबो नुदों आङो हिनजावा हौवानि बाथ्राखौ खोनासंनो नागिरो फिसालानि बाथ्राखौ बिफाया खोनासंनो नागिरा बिफानि बाथ्राखौ फिसालाया खोनासंनो नागिरा फरायसाफोरा फोरोंगिरिनि बाथ्राखौ खोनासंनो नागिरा ओरैबायदि मोनसेबो परिबेस फैयो दा जोंनि समाजाव रावबो रावनिबो खोथा खोनासंनो नागिरा आरो गावबागावखौनो गोरों बायदि सानस्रिगारनाय आरो नाथाय there is power in the listening होनना बुंदों if you want to change your life you must listen जों जुदि गावनि जिउखौ थारैनो सोलायनो लुगैदोंब्ला जों खोनासंनांगोन गेदेमाफोरनि खोथाखौ नों खोनासंनांगोन सारफोरनि खोथाखौ नों खोनासंनांगोन आरो बिथांमोननि खोथाखौ नों गोसो गोरबोना खोनासंब्लासो बुजि मोनगोन आरो बुजि मोनब्लासो जोंनियाव फोथायनाया जोनोम जागोन आरो जेब्ला फोथायनाया जोनोम जागोन अब्लासो जोंनि गोसोआ सोलायगोन आरो गोसोआ सोलायबा बेबायदिनो साननायाबो सोलायलांगोन आरो साननायाबो सोलायलांबा जोंनि मावनाय दांनायाबो सोलायलांगोन आरो मावनाय दांनाया सोलायब्ला जोंनि जिउआबो सोलायलांगोन जों जुदि थारैनो if we want to change our life फिसाफोर जोङो मानो फरायो 10 बोसोर 12 बोसोर जों मानो फरायो 20 बोसोरहालागै सोलायनो थाखाय नङा होमबा जों जाहाथे जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायखौ सोलायनो हायो बिनि थाखायसो जों फैयो चेन्ज दा नों जुदि खोनाखौनो सङाबा ओरैनो खोनासंफ्लानाय बायदि फाव दिन्थिबाय थायोबा जायखौबो प्रेजेन्टिं लिसनिं ओरैनो मेगन दाता खोनासंबाय थायोबा बेलालाव नायफ्लाबाय थानानै नाथाय गोसो गोरबोजों खोनासङाबा माबायदि जोंनि जिउआ माबायदि सोलायगोन जोंनि मावनाय दांनाया माबोरै सोलायगोन आरो बेबायदि जोंनि न'खरखौ जों माबायदि सोलायनो हायो दा गतिके आरो मोनसे खोथाखौबो फिसाफोरखौ आं बुंदों गोसोखौ गोख्रों खालामनो थाखाय मोननैसो सोंलु आङो बबेयाव फैदों मानि थाखाय फैदों आरो सोरनि थाखाय फैदों बेफोरखौबो सों आरो आं दायो जि अबस्थायाव दोङो बि दायनिगिरिया सोर बेखौबो सों आं सेकेन्ड मोनबाय मेट्रिकआव मानि थाखाय सेकेन्ड मोनखो बेसेबां आफानि थाखाय सेकेन्ड मोनगोन आसलथे नोंनि सेकेन्ड डिभिजन मोनबाय बिनि दायनिगिरिया जोंबो आरो नों सेकेन्डनिफ्राय डिस्टिंसनहालागै सोर नोंखौ लाना थांनो हागोन बे नोंनो रावबो नङा आरो गावनि जिउखौ सोलायनायनि दायित्वआ नोंनो रावबो बेखौ गरन्थ लानो हाया you have to take the decision to change your life nobody can change your life मालायखौ सोलायनो दरकार निजायैनो गावखौ सोलायनो सेस्था खालाम आरो बिनि दायित्वखौ गावनो लानो दा गतिके किसुमाना ओरैनो फैयो स्कुलाव ओरैनो फैयो मिटिङाव ओरैनो फैयो माबा मोनसे गोदान गोसो मोननो थाखाय फैया नोंसोर दा बेवहाय फैदों सानथामनि थाखाय you should try to accept the new mind मोनसे गोदान गोसो लानो थाखाय सोरजिनो थाखाय नाजानांगोन गोदान गोसो मिथिं जेबायदि खेबसे मा जाबाय साउथ करियानि माने जिउआओ होनना बुंनाय सेंग्रा सासे आमेरिकायाव फरायनो थांबाय भार्जिनिया इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजियाव इन्जिनियारिं फरायनो थांबाय बेबो आमेरिकालागै एखादो बिमा बिफाया मानि थाखाय इन्जिनियार जाना फैदों मोजां मानसि जाना फैनोसै थांना मा खालामखो बियो
मास्टारफोरबो मोजां रायलाया गमथाथा थाबाय थायो आरो थांनानै 32 गावनि लोगोफोरखौनो गावथारदों 2007 नि 16 एप्रिलाव बारा दिन जायाखै आरो 20 जन गावनि लोगोफोरखौनो गावनानै बियो आघात खालामदों मानो थांदोंमोन आमेरिकायाव फरायना गिदिर मानसि जानो आरो गावखौ सोलायनो थाखाय मा खालामहैखो 32 लोगोफोरखौ गावथारबाय आरो 20खौबो गावथारना आघात खालामबाय आरो गावबो थैबाय सुइसाइड खालाम मा जाखो मा सिन जाखो बेलाय दा बोरै फिसाफोरा बेवहाय फैदों भाबिखानांगोन आं बेयाव ओरैनो फैया माबा मोनसे गोदान गियान लानानै आरो नलेज एन्ड विजडमनि बाथ्रा दङ दे फिसाफोर गियानखौ लाबानो जाया बेखौ खामानियाव बाहायबा एख' काम गैया आमुक सारा मोजां बुंदोंबा जानाय नङा बे बुंनाय खोथाफोरखौ जुदि खामानियाव बाहायाबा नों मोजां जानाय नङा बेनिखायनो गियानखौ मोननायनि उनाव खामानियाव बाहायनायखौनो बुङो विजडम profoundly application of knowledge is called the wisdom and timely application of knowledge is called the wisdom नोंनो फरायनांगौ नोंनो जाय गियानखौ मोनबाय सम मथे बेखौ खामानियाव बाहायनांगौ फरायनांगौ फरायबा गिदिर मानसि जायो गियानि मानसि जायो पावरफुल मानसि जायो मिथिगौ खिन्थु नोङो नाथाय हाबाखौनो मावा ओंखायनो उनाव मा विजडम थारमाने नोङो जायखौ राइटसो मिथिबाय जाय गियानखौनो मोनबाय बे गियानखौ खामानियाव बाहाय लोगो लोगो नोंहा डेभेलपमेन्ट जागोन दा मिथिगौ नाथाय जों मावा बेनो मा जागोन दा बेबादिनो जोङो गोसोखौ गोग्गो खालामनायनि गोबां बेबायदि आयदा दङ जेरैबायदि जोंहा मा होनना बुंदों मोदोमखौ जौगाहोनो थाखाय मोजां जानाय लोंनाय ब्याम खालामनाय आरो गोसोनि आदार मेन्टेल डाइट गोसोनि आदारा जाबाय मोजां मोजां खोथाफोरखौ खोनासंनाय मोजां मोजां बाथ्राफोरखौ साननाय मोजां मोजां बिजाबफोरखौ फरायनाय रायलायनाय बेफोर जाबाय गोसोनि आदार जेबायदि जोङो मोजाङै फिजिकेल एक्सारसाइज खालामाब्ला टाइम मथे जायाबा टाइम मथे लोङाबा नांगौ रोखोमनि भिटामिनखौ जायाबा जोंनि सोलेरा लोरबां जायो जोंनि गोसोखौबो गोग्गो खालामनो थाखाय मोजां मोजां गेदेमा मानसिफोरनि खोथाखौ जोङो खोनासंनांगोन खोनासंना सावफ्लेबाय थानांगोन आरो बेखौ खामानियाव बाहायनांगोन आरो मोजां मोजां बिजाबखौ फरायनांगोन मोजां मोजां बुस्थुफोरखौ जों नायनांगोन अब्लानो जोंनि गोसोआ गोग्गो जागोन मेन्टेल डाइट दा जियानो मानो बेबादिनो गोग्गो जिथु गोसोखौ गोग्गो महरै दानो हाब्लासो जोङो थार सोलोंथाइखौ जों लानो हागोन गोसोआनो गोग्गो नङाबा गुग्लाबा लेथ्राबा फाल्थुबा नोङो माब्लाबाबो थार सोलोंथाइखौ रियेल इडुकेसनखौ लानो हागोन थार सोलोंथाइ माने जों बेखौनो बुङो मा जाय मानसिया खालि दैखौबो नङा दे माने बाङाय आं इंराजि बुंनो हानाय जाबाय लिरनो हानाय जाबाय बाइक फरायनो हानाय जाबाय मोननैसो डिग्री लाबाय दैट इज नट रियेल इडुकेसन थार सोलोंथाइया मा बे जाबाय जिउनि पाय हाजार हेंथा हेंथिखौ नेवसिना आवगायलांनो थाखाय गोहो बोलो होयो बिद्या बन्धुजन बिदिसो गमने होनना बुङो थार सोलोंथाइया अरायबो जोंखौ जेराव थाङा मानो जेरावनो थाया मानो अरायबो नोंखौ लोगो बायदि हेफाजाब होगोन नोरैखौ माव नोरैखौ जा नोरैखौ लों बिद्या जैस्य बगकरि जैस्य सुखकरि बिद्या गुरुनां गुरु होनना बुंदों बिद्या जैस्य बगकरि माने मा थार सोलोंथाइखौ लादोंब्ला नोङो बियो अरायबो जानाय लोंनायखौ सुख सान्तिखौ होफैगोन ना जैस्य बगकरि हक माने जानाय लोंनाय जैस्य सुखकरि सुख आरो सान्तिखौ लाना फैगोन आरो बिद्या गुरुनां गुरु होनना बुंदों
सोलोंथाइया ओरैबायदि थार सोलोंथाइया फोरोंगुरुनि सायावबो गुरु तारमाने गोरोंनि सायावबो गोरोंसिन मानसि दिहुननाय आं दा आंनि एलपिनि मास्टारखौ हाई स्कुलनि मास्टारखौ फोरोंनो हानाय एसेबाबो जानाय बायदि आरो बेबायदिनो आंनि फरायसायाबो आंखौ फोरोंनो हानाय बायदि जायो आरो जुदि थार सोलोंथाइखौ बियो लादों बिद्या परमं दैवतम होनना बुंदों आंनि बे सोलोंथाइखौ मा होनना बुंदों एकदम आनान गसाइनि लोगोआव रुजुदों आरो थार सोलोंथाइ लानाय मानसिया माने भगबान बायदि जालायनांगौ होनना बुंदों जेबायदि आनान गसाइ जोंखौ फोथांना लाखियो थार सोलोंथाइयाबो जोंखौ अरायबो थांना थानो थुलुंगा होयो अरायबो जोंखौ दैदेनलाङो आरो बेबायदिनो बिद्याहीनं पशु होनना बुंदों थार सोलोंथाइ गैयै मानसिया जुनार बायदि जालाङो दा बे जोंनि थार सोलोंथाइ बे थार सोलोंथाइयाबो मा दंदो बे थार सोलोंथाइखौ मोननायनि आसल लामाया जाबाय जोंनि गोसोआ गोग्गो जानांगोन गोथार जानांगोन गोग्गोम जानांगोन जिउनि मोनफ्रोमबो दुखु आरो दाहाखौ नेवसिनो थाखाय थियारि जानांगोन मोगा मोगि जानो थियारि जानांगोन बेखौनो थार सोलोंथाइ गोनां मानसि नांगौ माबोरै जानांगौ माबोरै लोंनांगौ माबोरै जिउखौ दैदेननांगौ माबोरै संसारखौ खुंनांगौ माबोरै फिसाफोरखौ जोथोन लानांगौ बेफोरखौ जाय मानसिया रोंगौ गोरों that means he is really educated man दा बेबायदिनो थार सोलोंथाइखौ लाबासो जों आरो जौगालायबाय आरो जौगानाय माने फिसाफोर दहायनो बुंखादों गोसोनि जौगानाय मोदोमनि जौगानाय आरो बेबायदिनो दुलाराय मुलुगनि सोरजियानो अरायबो जौगानो नाजागासिनो दं सैमा अमा बोरमा दाउसिन दाउला दंफां लाइफां बयबो जेसेबां हागौ गावखौ गेवलांसार होनो नाजायो जेरै जौगाहोनो नाजायो जेरै दंफां फांसे गायनानै दोन दानफायनाङा जेसेबां हागौ बियो जौगानो थाखाय नाजागोन जेसेबां हागौ बिनि रोदाया गोजानलागै थांनो नाजा जों मानसियासो जोंनि मोदोमा जौगानांगौमोन 90% जौगायो 30% 40% जोंनि गोसोखौ इस्सा खालामबा जोङो 80 जौखोन्दो 90 जौखोन्दो जोङो जौगानो हायो प्रेक्टिसनि दारै नाजानायनि दारै खस्थ' खालामनायनि दारै नाथाय जोंनि गोसोआ जौगादों 20-30 दा बे जौगानाय होनना बुंनाय बुस्थुआ जों नाजायाबा माब्लाबाबो जौगाया ओरैनो बे आखाइया मासोल गोनां जाया ओरैनो it will not become the strong if I don't practice it if I don't follow the exercise दा जोंनि लिरनो हानाय गोहो खन्थाइ लिरनो हानाय गोहो रायथाइ लिरनो हानाय गोहो गोदान गोदान जिनिस दिहुननो हानाय गोहो बेफोरखौ जुदि बे गोहो माखासेखौ जों जौगानो नाजायाबा बे अट'मेटिक जौगाया अट'मेटिक नाथाय इच्छा खालामबा जों तामान जोंनि ब्रेनखौ जोंनि क्रिएटिभिटिखौ जोंनि सोरजिलु गोहोखौ जों जौगानो हायो आरो बेखौ जौगानायनि दायित्वआ जोंनियाव दा सैमा अमायानो नाजायो नाथाय जों मानसिफ्रा नाजाया दा बेखायनो फिसाफोर माने दावगानो थाखाय अरायबो बेखायनो गोसोखौ गोग्गो खालामनो थाखाय नाजा आरो हानायमानि सिंगल माइन्डखौ थानो नाजा दा दा उन्दै उन्दै गथ'फ्रानो गार्लफ्रेन्ड लायो बयफ्रेन्ड लायो बे सासे गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड थानाय माने मोनसे संसार थानाय बायदि हिन्जाव थानायनिख्रुइबो बारा टेनसन बिसोरासो मा जाखो मा लोंखो बेखौनो रायलायबाय टेनसन मोनसे नों बे गिदिर मोनसे परियाल मोनसे थानाय गिदिर थारमाने गार्लफ्रेन्ड थानाय माने बयफ्रेन्ड थानाय माने नों बे गार्लफ्रेन्डनि आरो बयफ्रेन्ड सानबाय थाबा नों खिथाबनि बाथ्रा माब्ला साननो नों माब्ला नोंनि जिउनि बे गुनफोरखौ नों बिराद रोजाबनो मोजां मोनो माथोआबो मोजां माब्ला नोंनि रोजाबनाय गुनखौ नोङो जौगाहोनो टेलेन्टखौ माब्ला नोङो मेथ्सखौ बिराद मोजां मोनो बे मेथ्सखौ मोजांनिफ्राय मोजांसिन बारानिफ्राय बारासिन सल्भ खालामनो हानाय केपासिटिखौ नों माब्ला जौगानो दा बेखायनो
जौगाहोनायनि डेभेलपमेन्टनि दायित्वआ गावबा गाव गुबुना एसे एनै हेल्प होगोन गेदेमाफ्रा लामाखौ खिथिना होयो गेदेमाफ्रा लामाखौ खिथिना होयो मावनायनि दायित्वआ जों गावबा गाव रावबो बेसेन गोनां मानसि हिसाबै दाना होनो हाया बेनि दायित्वआ गावबा गावनि You should take the responsibility to make yourself as a valuable person. दा गतिके बेबादिनो जोङो आवगायलांनांगोन आरो बेबादिनो जोङो बे लाइमोन टाइमनिफ्रायनो आनान गसाइनि खोथाखौ जुदि गोसोखांबाय थायोबा आरज गाबनानै गोसो मोदोमखौ गोथार लाखिनो हायोब्ला आरो गोसो मोदोमखौ गोथार लाखिनानै गावबा गावनि मावनांगौ खामानि जुदि बारसोमोब्ला जोङो जाफुंसार जानो हागोन आरो बेनि थाखायनो जोङो अरायबो जाय खामानिफोरा गाज्रि खामानि जाय साननायफोरा गाज्रि जायखौ गाज्रिना जों मोनथिबाय बेफोरखौ नागारनानै जोङो गेदेमाफोरनि सुबुरुनखौ लानानै माब्लाबाबो गावखौनो गोरों रोंबाय आं गोबां रोंगोना साननाय बेबायदि साननायखौ माब्लाबाबो गोसोआव जायगा होनो नाङा आं रोङा आं रोंनांगौ दंबोयो आं मोनबो मिथिया माबा मिथिनो दंबोयो बेबायदि मोनसे लार्निं एटिटिउड सोलोंनायनि मोनसे गोसो लानानै जोङो आवगायनांगोन आरो बेनिफ्राय गावनि गोसो मोदोमखौ गोग्गो खालामनो थाखाय गेदेमाफोरनिफ्राय बोर आरो बिथांमोननि सुबुरुनखौ गोसो गोरबोजों बजबना लानानै जोंनि जिउनि दावहायाव जों बारसोमब्ला थारैनो जोङो थार सोलोंथाइखौ लानो हागोन आरो गोसोखौ गोग्गो महरै लानो हागोन आरो जोङो जौगानायनि फिरफिलाखौ दिन्थिनो हागोन आं बेखिनिखौनो बुंनानै दिनै जोंहा हरिसिंगा बियाबनि बाथौ लाइमोन बाथौ गौथुमा रङिया बियाब बाथौ गौथुमनि जिथु लाइमोन आफाद अनजालु फिसाफोरा आंखौ लिंना फैनानै दिनैनि गोथार समाव गोथार दुब्लियाव फंनैसो बुंनो थाखाय खाबु होबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय।